channel नोंथांमोनखौ बरायलायबाय गोदान भिडिअ आरोना आरो नोंथाङा गोजोनबाय आरोना जोबोद होनायनि थाखाय जेबो सेलेब्रेसन बानायनाय जायासै अब्लाबो माने बिराद आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ हाजासे गोजोननाय जासिहरो आरोना बिदिनो सापर्ट होलांबाय था आरो आंबो मोनसे मोजां कन्टेन्ट क्रिएटर जानो हाथों आरोना दा आङो फैदों माने जोंहानि आलु बारियाव आरोना आलु बुरनो आलुआ बुरखांजोब्बाय माखासे दिनै माने खावसे बुरबावनांगौ दङ अखा हासिगोन ना दैज्लां बोथोर सफैसिगोन ओंखायनो माने आलुआ अखा हाबाथाय सेवजोबगोन आरो गासिबो गेसाव जाजोबगोन ओंखायनो बुरफैबाय आरोना होमबा गाइस नायलांदो माने दिनै आलु बुरफैबाय आरोना हारसिङैसो रावबो गैया नै जुखामा जोंना जुखाम बारिखौ एसे देखायलांसै आं गाइस नायलांबाय थादो होहांबाय फिथाइफोर जुखामनि थारमाने जुखाम होजोब्बाय फिथाइबो होहांबाय जुखामा राथ'वाखै गोरलैसो आरोना जुखामानो दिब्लायाव थांग्राफ्रासो खावगोन नामाथाय नैबे लामाया नैबेजों लामा दं नै ओरै दिब्लाय थांबाय ओरै क'क्राझार खावनाबो जालां हाबाय जायफ्रा जालांनो गोसो आरो नैबे भिडिअ'आ बारा इन्टारेस्ट जानाय नङा आरोना होमबाबो नायलांदो 1K नि खुसियाव जेबो सेलेब्रेसन बानायनाय जाथ'वाखै उनाव बिदिनो 2K 3K 5K सो जायोबा बानायसै आरोना नायलांबाय दा बे आलुआ ओरैसो आलुखौ ओरैसो बोथोरा रानस्राव न'आवबो थानो सुखुवाना न'नि खामानि एसे मावलाबायनो थ' गाइस माने हाबानि भिडिअ फैगासिनो दङ बिराद गिदिर हाबा फैगासिनो दं आरोना आं बिनि भिडिअ लाबोगासिनो थाखाय 12 थारिखआव जागोन हाबाया बिदिबा माने नायलांबाय था आरोना नै आलुआ बिफाङानो गैला बिफां थैजोब्बाय नै गाइस बेखौनो बुरनांगौ लाइन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा सयथाल'सै एफा मोजां भिडिअ लाबोनो हायासै आरोना गाइस बेखौनो नायसाबदों आयु फाग्लालै सिलराखौनो बागदावबाय आङो गाइस जिबौसो सानफ्लांदां सिलराखौनो बागदावबाय आरोना आं गाइस बिराद माबायाव दंमोन जुखाम बारियाव दंमोन आरोना बिदिबा आं आलु बुरनायखौ एसे नायलांदो आरोना खामानि मावनायावनो गोलोमखाबाय प्रेक्टिस गैलाना गरम आरो गोलोम बोथोर फैबायना नै दैज्लां प्रेक्टिसबो गैला देहाया बोरैबा बुलाजोब्बायसो खामानि मावबाबो माने गेमाना खारलु खारला एसे प्रेक्टिस थाबा हामफिनसिगौमोन आरोना थ' गाइस नायलांदो आरोना आलु बुरनायखौ आलु बुरबाय आलुआनो गैया आलुआनो नै फिसासो आलुआनो फिसाथार आलुआनो गैया मैसो हासार होलायलायनायानो आलुआनो फिसासो बिदिजों मा जानांगौ मैसो हासारनि आलुआ बिदि गाइस नायलांनाय आलुआ मैसो हासारनि आलुआनो नै फिसा आलुखौ थाब बुरजोबाबा माने बेवहाय ओरैनो हाया ओरैनो थायोना माबा मोनसे गायफिननो हायो बेहाय
माबा गायफिननो बायदि होनदों आरो थारुन होफिनसैलाय आरामनो आलुआनो गैया नै फिसा फिसानो मैसो हासारनि आलुआ गिदिर गिदिर जानांगौ फिसा फिसा हारसिं फैनांबाय आं दिनै फैयासै खामानि दंजोबो होननानै गोनदा गोन्दि दङ न'आव होमबाबो खामानि सोलाबासै रावबो बिराद गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोयैयाबो ओंखायनो आलु बुरनायखौनो जाबाबो जायाबाबो नोंसिनि थाखाय देखायसै होननानै लाबोनाय जाबाय आरोना गाइस आलुआनो गैया आलुआ एसे सिमां बुंबाबो आलुआनो एसेल' बेजोंलाय मा जानो आलुआनो फिसा फिसासो गाइस गरमाबो थैनो बायदि गरमखा लोमजोब्बायलै गाइस सोरबा सोरबा साननो हागौ माने भिडिअनि थाखाय बानायदों बुरफैदों मादों बिदि नङा आरोना बे बुराबा नोङो दैज्लां अखा फैबाथाय माबाजोबगोन आरोना बे गासिबो गाज्रि जाजोबगोन माने गाज्रि जाबा माखौ मोनजानो ओरैनो गायग्लांनायसो जानोसै ना नङाबा ओंखायनो बुरफैबाय आङो लाइन मोनसेयानो जोबाखै दाबो बुरनाया आलुआ फिसा फिसा हय होमबाबो बुरनाया हाया गोरा हायानो गोरा हालौनाय बायदि होख्लायबाय लाइन मोनसे दाबो थाङाखै नायलांदो होमबा गाइस नायलांबाय था बारा मोजां जानाय नङा दिनै भिडिअआ हालोद गाज्रि जाबाय नै गरमजों बुरखावगासिनो आलुआनो नै थेफा बेखौनो बुरफैनांबाय फाजा जानो मोजां जाबाय आरो होमबाबो बुरजोबनो हायासैलै नै गाइस बुरजोबनो हायासै नै दलर जाबाय बैथिंबो ओंखाराबाबो एसे ओंखारबायमोन आलुआलाय बुरजोबनो हायासै हारसिङै बिराद खस्थ' जायो बाजोब्बायलै बोरैबा बानाय मोनजोब्बाय गाइस भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामना दोन गाइस मोजां कमेन्ट खालामना हर गाइस माने आरो जायफ्रा गोदानै साबसक्राइब खालामदों आरोना बिसोरखौ थेंक इउ आरो 1K खालामनायनि थाखायबो थेंक इउ आरोना बयखौबो बांसिन सापर्ट खालामना होबाव गाइस नोंसिनि भिउस आरो नोंसिनि लाइक कमेन्ट होनायजोंसो माने एसे मोजां भिडिअ लाबोनो गोसोसिन जायो आरोना ओंखायनो बयबो सापर्ट खालामो